गोदान पार्लाराव फैदों नै आंहा लोगोफोर हेल' लेडिसनि खाथियाव दुर्गा फुजायाथ' सफैबायानो ना लोगोफोर बेनिखायनो एसेनो नै हेयार स्पा खालामजानोसै होननानै फैदों आरोना लोगोफोर खानायानो गबाय थायो नालाय आंना बेखायनो एसे अफार मोननायावनो फैनाय जाबाय आरोना ओमफ्रायो एकदमबारे बे पार्लारा नैबे फेशन वर्ल्डनि एकदमबारे अपोजिटावनो आरोना लोगोफोर एकदमबारे खाथि सोरबाफोर जुदि आन्दायोब्ला आं नै खिन्थाखाबाय नोंथांमोननो खानायखौबो सुखांबाय लोगोफोर दायो मुलि होसिगोन आंनि खानायाव नायलांबाय थादो नानि बियो जोंनि नानि आब'नि फिसाजो ओमफ्राय नै जोंहा लटास सिस्टारा मालाबानो मुलि फुनखांनानै सुखांलायबाय बिना जाग्रोबाय आरोना लटासना आरो जों दंबावो फारि माने बानायजागासिनो आरोना लोगोफोरजों गंगायाबो बानायजादों सिनायनाय नंला नो गाबोन दायो आंनिखौ नै खानायाव मुलि फुननो नागिरबाय नैबे सिस्टारा दायो खानायाव मुलि फुननोसै ओमफ्रायो बे भिडिअखौ खेबगासिनो दङ जोंहा बन्दना नार्जारिया दायो नै खानायाव आंबो मुलिखौ फुनबाय नायलांदो लोगोफोर माबोरै नुखो दायो नैबेलाय फेशन वर्ल्डनि खाथियावनोखाना आंथ' दहायबो खोन्थाखांखाबायना लोगोफोर नै लटास सिस्टारा मालाय जाग'जोब्बाय बिनिया जोंहासो लास्ट जाबाय सिस्टारना जोब्बायानो दायो आंनिखौ खर'खौबो मालिस खालामबाय माने जाफोर मावनांगौ जेनेबा हेयार स्पा खालामनायाव बेफोर प्रसेसफोरखौ गासिबो कमप्लिट खालामजोब्बाय आरोना लोगोफोर दायो खानायखौ सुजानोसै एबार नैबे कमप्लिट जाबाथाय जा हर जाबाय लोगोफोर ओमफ्राय खें जागासिनो आं गोसो सिङाव माने न'आवबो फैफिननांगौना आंहा बेखायनो आरो बेना जागबाय हनै ओमफ्राय जोंना दाबो जायाखै आयौ जि सुन्दुरै नुबाय नंगौ जा साइज नुदों नोंना फना ओरैनोबाबो साइज दं थ' साइज दं आङो नंगौ जा मोजां नुबाय बोन्दोरायाव बुखारखो ओरै बोन्दोरा दाबो जायाखै जोंहा हनै ओइ फै नैबेयाव फै नै बेना दाबो जाथ'वाखै ओमफ्राय जोंहा मालाय लटासना जाग्रोबाय ओमफ्राय आं सेकेन्ड ओमफ्राय बियो थार्ड ओमफ्राय बैहाय सासे दंबावो ओमफ्राय नैबेबो आगै लोगो मोनदों आया बहि ज' सिनायनायजों लकेल दा जोङो बेयाव दंफैयो दा जोङो पार्लाराव दंफैयो पार्लारनि नामखौ दायो दिन्थिगोन आं नोंथांमोनाथ' गासिबो नुखाजोब्बाय ओमफ्राय दायो देखायगोन आं जों साथामखौ एखे नुगोना नुवा कमेन्टआव खिन्थाहर सानैबो एखे नुयो नामा नुयो ओरै होनलायलायोना जोंनि मारियानो रुम मालिक मारियानो मा होनो मिथिबाय आंखौ साननानै बिदि रायलायो आयो जि मोजां नुबाय आंखौ बिदि मोजां नुग्रा नुबाय आं जिबायसो लटासखौ मोजां नुबाय दायो खानायखौ आंना सुखांबाय ओमफ्राय नै दायो फोरानगासिनो दङ लोगोफोर ओमफ्रायो आंजों लोगोसेनो दंबावो आरोबाव खाथियावनो जोंहा नैबेबो दङ प्रतिभा बिस्मितबो दङ माने बेबो खालामजादों आरो बेवहा नै दा थार्डआवसो बानायनो मोनबाय बेहा ना फरआवसो बेहा ओमफ्राय नै गंगानाबो खानायखौ मुलि होनानै सुखांबाय ओमफ्राय बेहाबो फोरानजागासिनो दङ ओमफ्राय आंहाबो फोरानजागासिनो लोगोफोर दायो आंना फोरानखांनाया जोब्बायानो नै माने एसेल'सै दायो न'आव थांनो मोनसिगोन गोसोखौ दासो एसे स्रां मोनबाय आं माने जोबसै नालायथो नङाबाथ' बिराद बोरैबा मोनबायमोन माने न'आवबो फैफिननांगौ मानांगौना आंना लामाया गोजान बेनिखायनो माने खें मोनो आरो जा खस्थ' खालामबाय बेसारा अन्थाव बाथाव अननो ओंखारलायदों आं बे सिस्टारखौ माने सानसे जेनेबा खामानि मावनाय ना बिसोरबो मेङो जानो ओमफ्राय आङो हरदो खानायखौ आं हमनोसै होनना बिदोंमोन सिस्टारा जेबो नङा दे होननानै माने गावनो हेन्डेल खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोंना बन्दना सिस्टारा दासो ओमफ्राय आं बेखौ बायबाय लाबाय ओमफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय नै बेवहाय आरोबाव आङो हेल' लेडिसआव हाबफैबाय लोगोफोर आं बेवहाय खेरा माने फसायदोंना बिनिखायनो बेवहाय लांनो होननानै हाबफैबाय आङो नै हेल' लेडिसआव दख'ना कालेक्सनफोरा माबायदि नायदो लोगोफोर नोंहा माबा दङदां ना आयं इउटुब दङ औ आयं नायबाय थायो ए
ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा नैबे आयंआ आंनाव इउटुब दं नामा होननानै सोंदों आरो ना माने बै आयं हौवाया माने बिराद नायबाय थायो नामा आंनि भिडिअखौ बिनिखायनो आयंआ खोन्थादों आरो आयं हिन्जावा खोन्थानानै होदों आयं हौवाया माने ब्लग नायनो मोजां मोनथारो नामा बेनिखायनो औ ओरैनो औ दसे टाइम पास मबाइलावनो थाबाय थासिगोन सिनायजोबो नामा थेंक इउ आयं लोगोफोर ओमफ्राय आंथ' बायनो हाया थेवबाबो आङो कालेक्सनफोरखौ दिन्थिबाय नोंथांमोननो आं बायाब्लाबो माने आं हाबफैदों नालायथो माबायदि मोजां बुस्थु दं दा नै नोंथांमोननो देखायजोब्बाय आङो सेन्देल दख'ना ब्लाउस जोमग्रा माने मोजां जोब आरोना लोगोफोर ओमफ्राय आंहा दा फैसाया गैथ'वा नालायथो बिनिखायनो आङो बायथ'नो हानाय नंला ओरैनो नायनायल' जाबाय ओमफ्राय थेवबाबो आङो खेरा लादों आरोना एसे खम प्राइसनि मोननै खेरा लानानै फैबाय लोगोफोर आङो ओमफ्राय दायो थांफिनसै ओमफ्राय बेहाय आगै सासे सिनायनाय दंना बेखौ आङो बाय लानानै फैबाय दायो थांसै लोगोफोर नै आङो पार्लारनि माबाखौ खिन्थाबावसै नोंथांमोननो नैबेथ' हेल' लेडिस ओमफ्राय नैबेनो जाहैबाय आं दासो खानाय हेयार स्पा खालामजानानै फैनाय पार्लारनि नाम एकदमबारे फेशन वर्ल्डनि एकदमबारे खाथिथारावनो ना लोगोफोर जेबो आन्दायनो नाङा एकदमबारे टार्निं थारावनोखा दायो आंना जोब्बाय बिराद मोनाबाय लोगोफोर दायो आङो न'आव थांनोसै नैबेलाय माबाया मा होनोमोनलाय हेल' लेडिस ओमफ्राय नैबेजों ओंखारलांनोसै लोगोफोर नै लामाया फिसासाथार दायो थांनोसै दे लोगोफोर होमबालाय आंना दिनैनि भिडिअआ बेवहायनो जोबथ'लायबाय बयखौबो बाय बाय थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दे लोगोफोर